गिबि गिबियाव आङो मीडिया पार्सन नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजांखौ जासिहरनाय जाबाय। दिनैहाय बे रुनिकाटा सेन्ट थमास काथलिक मण्डलीयाव गुरुभाषा बर' दालाइसा आफादनि दैदेननायाव मोनसे एसएस पास आरो एसएसएलसी पास जानाय आरो लोगोसे सासे जोंनि पारिशनि सिङाव थानाय सासे सभाराम बरगयारि कलेजनि प्रिन्सिपाल बिजित ब्रह्म बिथाङा एसे सिगां समनि सिगाङावसो बिथाङा डक्टर बिमुं मोनदों। बेखौ बरायनायावहाय बाहागो लाफैफानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो लोगोसे दिनैहाय बे प्रग्रामखौ दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर बावदों। दिनैहाय बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो मोनसे बे गुरुभाषा पारिशनि सिङाव थानाय आरो साफ्रोमबो बर' खृष्टानफोरखौ मोनसे फोजाखांनाय जाथों आरो बे दिनैनि प्रग्रामनि गेजेरजोंनो जोंनि बर' खृष्टानफ्रा जाहाथे माने गावसिनि इयुन जोलैखौ बा गावसिनि इयुनखौ दानायाव मोनसे इसारा होगोन होननानै आं सानो आरो लोगोसे बियो जोंनि बर' समाजखौ मोनसे गोग्गो समाज दानायावबो सहाय होगोन बा आगानसे आवगायगोन होननानै आं सानो। दिनैनि बरायजानाय लाइमोनफोरखौ माबायदि आङो दिनैनि बरायजानाय लाइमोनफोरखौ बेखौनो आसा खालामगोन बिथांमोना उननि बेलायाव एसएसएलसी आरो मेट्रिक बा आरो लोगोसे हायार सेकेन्डारि बे एग्जामखौ गोसो गोरबोजों नाजानानै जेरैबायदि पास खालामदों उननि बेलायावबो बिथांमोना गावसिनि हार्ट एन्ड सोल जिउयै माहामै नाजानायनि गेजेरजों गावसिनि थांखिफ्रा जाफुंसारथों आरो लोगोसे गावसिनि थांखिखौ जाफुंसारहोनायानो गावसिनि इयुनखौ दानानै लानाय जागोन बेखौ आं मिजिंथियो। माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइया हारियाव गोनांथि। दा बे समावहाय जों माखासे लाइमोनफोरखौ सोलोंथाइ लानो नागिरनायाव खम बायदि नुबाय थानायखौ नुनो मोनदों। माबायदि सोलोंथाइ लानांगौ होननानै नोंथाङा सानो? नंगौ, सोलोंथाइया जोंनि बर' समाजनिल' नङा, इन्टार इन्डिया बा बुहुमनिनो मोनसे गोजौ थाखोआव दोनजानाय मोनसे आयदा सोलोंथाइया। सोलोंथाइ नङाब्ला मोनसे हादरा आरो मोनसे रायजोआ जौगासारनो हाया। सोलोंथाइ लायोब्लासो जोङो जोंनि समाजखौ, हारिखौ आरो हादरखौ जौगासारहोनो हागोन आरो सोलोंथाइनि गेजेरजोंसो जोङो जोंनि बे माखासे थामोनथा आरो गावबा गावखौ गसंथानानै लानो हागोन बेखौ आं मिजिं खालामो। सेथि मासियाव उथ्रिसारनो हाबाय, माबायदि नोंथाङा नाजानायजों बेबायदि उथ्रिसारनो हादों? आंथ' बे नाजानायखौ गोबां खस्थ'यैनो उथ्रिसारनो हादों। आङो टाइमखौनो बेकारखौनो हगारामोन आरो आङो स्टाडियाव जोबोद नांथाबनानै थायोमोन आरो बिदिनि थाखायनो आङो बेखौ फार्स्ट डिभिजनखौ उथ्रिनो हादों। बेसेबां पार्सेन्ट लानानै? आङो 61%खौहाय उथ्रिनो हादों। बबे कलेजनिफ्राय? आङो बे बेंटल हायार सेकेन्डारिनिफ्राय उथ्रिनो हादों। गामिया? आंनि गामिया बुरपार। नामा? आंनि मुङा एन्टनि नार्जारि। दा नोंथांनि बिदि दिनै जाफुंसार बा उथ्रिसारनो हानायाव न'खरनिफ्राय माबायदि नोंथांखौ थुलुंगा होनायमोन? आंनि न'खरनि मानसिफ्राथ' आंखौहाय जोबोर जौगाहोयोमोन फरायनायावहाय। बिसोरो आंखौहाय इन्सपिरेसन एसे होयोमोन, जोबोर इन्सपिरेसन होयोमोन आंखौहाय आंनिनो फरायनायावहाय। बिसोरो मटिभेसनेल बिदिनो रावफोर होयोमोन आरो आंखौहाय बिसोरो बिदिनो उथ्रिसारनो जोबोद गोदै रावजोंहाय बिसोरो आंखौहाय बुङोमोन जाहाथे आङो फरायनायाव मोजां जानाय बायदि। जेब्ला 1 इयारल' जादोंमोन अब्लानो आंनि बिमाया आंखौहाय गारनानै खारदों आरो आंखौहाय आंनि बिबैयानो उन्दै समनिफ्रायनो खांबोनानै दासिम फोरोंबोगासिनो दं। आंथ' उननि समावहाय आं जाहाथे मोजाङै उथ्रिलांनो हानाय बायदि आरो आङो नाजालांनो नागिरदों। बिदिनो UPSC बिदि होनो नागिरदों आं उननि समावहाय, जाहाथे आंखौ बयबो बर' हारिनि मानसिफ्रा आंखौ सापर्ट खालामनाय बायदि। आंनि मुङा मिस
बिनांथि बसुमतारी आं थाइजौबारि गामिनि आं गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालियाव फरायदों। बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारनो हाखो? आं 66.5% लानानै उथ्रिसारनो हादों। बे उथ्रिसारनाय सिगाङाव फरायनाय समाव माबायदि नाजाबोनानै उथ्रिसारनो हाखो? आं फुंनि 5टायाव सिखारोमोन, बेनिफ्राय 8टायाव ओंखाम जायो, बेनिफ्राय सानाव 12टायाव ओंखाम जाबाय, बेनिफ्राय ओंखाम जानाय आरो दुगैनाय इदि बायदिसिनाफोरावल' टाइमखौ हगारदोंमोन। बांसिन आं फरायनायावनो सम हगारदोंमोन। आं मोनायाव हरनि 11टासिम फरायोमोन। नोंथांनि बे उथ्रिसारनायाव बेसेबां गोजोनदों? आं बांद्राय गोजोननाय मोनाखै, मानोना आं बेल' पार्सेन्टखौ हास्थायाखैमोन, एसे बांसिन बुरजा पार्सेन्ट मोननो लुबैदोंमोन। फरायनाया रानिं जालांसिगोन, उननि टाइमावहाय माबायदि फरायलांनो सोलोंलांनो थांखिफोर लादों? आं इयुनाव मोजाङैनो फरायलांसिगोन। आङो इयुनाव एयार हस्टेस जाहैनो सानदों। बेनिफ्राय जिथु दिनैहाय नोंथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों, बेहाय बरायजानो मोननानै आरो बिथांमोननि माखासे बिबुंथि आरो बोसोनफोरखौ मिथिनो मोननानै माबायदि मोनदों? आं जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना बेवहाय गोबां गियानि सुबुंफोरानो जोंखौ गोबां गियाननि फारसे खोन्थालांबाय। बेखौ आं गोसोआव लानानै जिउआव दावगालांनो सानदों।